खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आं sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थांनाय सानसे सिगां दरं जिल्लानि सिकनमाटी ओनसोलनि जुखाम आबाद थिलिनि गेजेरनिफ्राय सासे बर' आइजोनि गोथै देहा बोखांनो मोननाय जादोंमोन दा बे आइजोखौ उदालगुरि जिल्लानि अनजालि बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जाबाय अनजालि बसुमतारीनि गोथै देहाखौ मोनखांनायनि उनावनो जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो आरो दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय दरं पुलिस थानायाव केस नं 192/21 रेजिस्टार खालामनाय जादोंमोन बे केसनि सायाव दरं पुलिसआ गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावनानै अनजालि बसुमतारीखौ बुथारनानै गालांनाय दायनिगिरिखौ हमनो हाबाय दायनिगिरि साथामनि मुङा आब्दुल जब्बार आबेदा खातुन आरो बादशाह आली बिथांमोनखौ दा जोबथेसालियाव लांनाय जाबाय मा जाहोननि थाखाय दुथांफोरा अनजालि बसुमतारीखौ बुथारदों बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ IPL 2021 आव चेन्नाई सुपार किंग्सनि केप्टेन महेन्द्र सिंह धोनी बिथांखौ 12 लाख रांनि जुरिमाना फोनांदों इन्डियान प्रिमियार लीग IPL आ 9 एप्रिलनिफ्राय जागायजेनदोंमोन आरो नैथि गेलेनाया 10 एप्रिलाव चेन्नाई सुपार किंग्स आरो दिल्ली कैपिटल्सनि गेजेराव मुम्बाइनि वानखेड़े स्टेडियामाव जादोंमोन बेयाव दिल्ली कैपिटल्सआ चेन्नाई सुपार किंग्सखौ 7 उइकेट्सआव फेजेनदोंमोन महेन्द्र सिंह धोनीजों दैदेनजानाय चेन्नाई सुपार किंग्सआ गाज्रि जेननायजों लोगोसे IPLनि कड अफ कन्डाक्ट एबा आयेनखौ सिफायनायनि थाखाय केप्टेन महेन्द्र सिंह धोनीनि हेंथायै IPLआ 12 लाख रांनि जुरिमाना फोनांदों IPLनि गोदान आयेननि बायदिब्ला मोनसे हानजाया इनिंखौ 90 मिनिटनि गेजेराव फोजोबथारनांगौ नाथाय चेन्नाई सुपार किंग्सआ स्ल' अभार रेट एबा खम अभार खारथाइजों गेलेनायनि थाखाय बे जुरिमानाखौ IPLजों फोनांजादों जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' NDVनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गासै 7खौ बेल होनायाव मिरु सोरखारा थोंजोङै हेंथा होदों बे खोथाखौ फोरमायथिदों रन्जन दैमारीजों लोगोसे गासै 10 बारग' NDVनि दैदेनगिरिफोरखौ बेलाव लाबोनो थाखाय स्पेसियेल CBI कर्टनि हेंथायै केस गेलेबोबाय थानाय एडभकेट मानास सरनिया बिथां एडभकेट मानास सरनिया बुंथिबावदों दि बावैसो सिगां बारग' NDVनि 7 बेल मोननाया बिटिआर गोरोबथाजों जेबो सोमोन्दो गैया आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोराबो रन्जन दैमारीजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरखौ बेलाव दिहुननो थाखाय रावबो ओंखारबोआखै बिटिआर गोरोबथानि बायदिब्ला बारग' NDVनि केसखौ हाइनास आरो नन हाइनासनि गेजेरजों केस बोखारनायनि खोथा थानायनि अनगायैबो रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे माखासे केडारफोरखौ अननानै बिथांमोननि केसखौ निमाहा होनो हानायबो लिरनाय दङ नाथाय दिनैसिम सासेबो बिटिआरनि सागानगिरिफोरा जोबथेसालियाव थानायफोरखौ उदां खालामनो थाखाय गुवाहाटी हाइकर्टनिसिम आवगायबोआखै होननानै फोरमायथिदों बिथां एडभकेटआ बेजों लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि जेब्ला बिटिआर गोरोबथानि थाखाय रन्जन दैमारी बिथांनि गोनांथिमोन बै समाव मिरु सोरखारा रन्जन दैमारी बिथांखौ बेलाव दिहुननो थाखाय नो अबजेक्शन एबा हेंथा गैया होननानै बुंथिदोंमोन नाथाय दा रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गासै 7नो बेल होनो हाया होननानै थोंजोङै मिरु सोरखारा हेंथा होदों आरो दानि BTC सोरखार आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोराबो बिथांमोनखौ बेल होनांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टनिसिम एपिल एबा आर'ज खालामाखै होननानै फोरमायथिदों एडभकेट मानास सरनिया बिथाङा जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजानाय रन्जन दैमारी बिथांजों लोगोसे गासै 10 सोद्रोमाफोरखौ बेलाव हगारनायनि अनगायैबो माखासे जोबथेसालियाव जोबजानायफोरखौ उदां खालामनो थाखाय 2010 मायथाइनिफ्रायनो डक्टर अनजालि दैमारी बिथाङा समाज सिबियारि महरै नांथाबबोनानै एडभकेट मानास सरनिया आरो सिनियर एडभकेट AK भट्टाचार्य बिथांमोनखौ थोंजोङै मदद होबोदों होननानै फोरमायथिदों मानास सरनिया बिथाङा बेनि अनगायैबो रन्जन दैमारी बिथाङाबो जोबथेसालि सिंनिफ्रायनो केसआ बेसेबां आवगायदों आरो गुबुन गुबुन केडार्सफोरखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननो थाखाय एडभकेट बिथांमोनजों सप्तायाव खननै बा खनथामै फननि गेजेरजों रायज्लायो होननानैबो फोरमायथिदों बिथाङा मख'नो गोनांदि दान मोनथामनि गेजेराव फिन रन्जन दैमारी आरो आद्रा थाबोनाय गासै 7 बिथांमोनखौ बेलाव हगारनो थाखाय हियारिं खालामफिननो हागोन होननानै गुवाहाटी हाइकर्टआ बुंदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा बिनि अनगायैबो बिथां मानास सरनियाया बुंथिबावदों दि बारग' NDV जाय जोबथेसालिनि बाहेरायाव दङ बिथांमोननोबो पुलिसनिफ्राय दासिमबो सम सम सामन दैथायहरो जायनि थाखाय बारग' NDVफोरा दासिमबो आबुङै उदां जानो हायाखै होननानै फोरमायथिदों आरो बेफोर केसखौ बिथाङा गावनो सामलायो होननानैबो फोरमायथिदों
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सफैयो। नखर मन्त्रि अमित शाह फैनायनि सिगां सिगां सोनाब बेंगलाव गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मोनदों। सोनाब बेंगल पुलिसआ नर्थ 24 पारगानास जिल्लानि भाटपारायाव गोबां बिबांनि बमजों लोगोसे बम बानायग्रा आइजें-आइला, पाउडार आरो गुलिफोर मोनदों। बेनि सायाव केस रेजिस्टारबो खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि सोनाब बेंगलनि बिधान सभा बिसायख'थिया गासै 9 खोलोबाव खुंजागोन। दा 9 खोलोबनि थाखाय भट होनाया जोबनानै थांबाय आरो 9 खोलोबाव भट होनाया जाबावगोन। बेनि थाखाय अमित शाह बिथाङा सोनाब बेंगलाव 6 फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लाफैबावगोन। मख'नो गोनांदि नर्थ 24 पारगानास जिल्लानि भाटपारा बियाबाव 22 एप्रिलाव बिसायख'थिया खुंजागोन। 13 घन्टा जम्मु एन्ड काश्मीराव रैखाथि हान्जा आरो पुलिस बिफाननि गोख्रोङै सुग्रोमनायाव 5 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। थांनाय सनिबारावनो शपियाननि चित्रागाम ओनसोलाव 3 आरो आनन्तनागनि बिजबिहारायाव 2 उदखारिफोर थाखुमानायखौ स्रोद खौरां मोननानै रैखाथि बिफाना अपारेशन खालामदोंमोन। रैखाथि बिफाननि गोख्रोङै अपारेशन खालामनायाव गुबुन गुबुन 12 जायगानिफ्राय 5 उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो रैखाथि बिफाना बिसोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार मोननो हादों। गावथारनो हानाय 5 उदखारिनि मादाव 3 आल-बादार उदखारि हान्जानि आरो गुबुन 2 लाश्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि। मख'नो गोनांदि थांनाय सानथामनि गेजेराव जम्मु एन्ड काश्मीराव रैखाथि बिफाना गुबुन गुबुन 4 अपारेशनाव गासै 12 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। थांनाय सनिबार सानसेयाव आसामाव 405 गोदान कभिड-19 केस मोनदों आरो 2 सुबुंनि जिउ खहा जादों। मैया अदेबानि रबिबाराव गुवाहाटी रेलवे स्टेशनाव 500 दावबायारिफोरखौ टेस्ट खालामनायाव 19नि देहायाव कभिड-19 केस मोनदों। कामाख्या थानसालियावबो 3नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। बेफोर गासैखौबो नोजोर होनानै गुवाहाटी जिल्ला बेंगिरिया गुवाहाटीयाव मास्क गाननायखौ गोनांथार खालामबाय आरो जाय बिथाङा पाब्लिक प्लेसाव मास्क गानालासे गिबि खेबनि थाखाय हमजायो बिथाङा 500 रां जुरिमाना होनांगोन। बेनि उनाव नैथि एबा थामथि खेबनि थाखाय जाय बिथांमोनहा हमजायो बिथांमोनहा 1000 रांनि जुरिमाना होनांगोन। बिनि अनगायैबो आसाम सरकारा बैसागु फोरबो फालिनायनि सायावबो गोबां गोख्रों एसअपि दिहुननानै होदोंमोन आरो बेनि बिबानखौ बिहु कमिटिनो होदोंमोन। नाथाय बैसागु एबा बिहु खाथि समावसो गोख्रोङै एसअपि दिहुननायनि सायाव बोराबदों बिहु कमिटिया। बेनिखायनो बैसागुनि एसअपिखौ बोखार नङाब्ला बैसागु खुंनायखौ हेंथा हो आरो नङाब्ला बैसागुनि एसअपि फालिनायखौ सरकारा बिबान ला होननानै सरकारनिसिम खावलायदों। बिहु कमिटिया आसाम सरकारखौ थांखिनानै बुंदोंदि बिसायख'थिनि समाव फोसावदिं मेल खुंनायाव लाख लाख सुबुं थुबुर जादोंमोन। बै समाव जेबो एसअपि गैयामोन, नाथाय बैसागुनि थाखाय गोख्रोङै एसअपि होनायनि सायाव गोख्रोङै सोंखारिदों आसाम सरकारखौ। म्यानमाराव फिन सानसेयावनो 82 नोगोरारिफोरखौ रैखाथि बिफाना गावथारबावबाय। बे हिंसायारि जाथाया म्यानमारनि बाग' टाउनाव जादों। थांनाय फेब्रुवारि दाननि 1 खालारनिफ्रायनो म्यानमारनि दैदेनगिरि आं सान सुकि बिथांखौ जोबथेसालियाव जोबनानै म्यानमाराव मिलिटारि रुल सोलिदोंमोन। बै समनिफ्रायनो आं सान सुकि बिथांनि मददगिरिफोरा बिथांखौ उदां खालामनो थाखाय फ्राय सानफ्रामबो सोमावसारबोदों आरो बे सोमावसारनायनि हेंथायैनो म्यानमारनि रैखाथि बिफाना सोमावसारगिरिफोरनि सायाव इनाय खालामबोदों। हिउमेन राइट्स अर्गानाइजेशननि बायदिब्ला दासिम अदेबानि 1 फेब्रुवारिनिफ्राय दासिम रैखाथि बिफाना 701 नोगोरारिफोरखौ गावथारबोबाय आरो गोबाङा जोखोम जाबोबाय। बेनि अनगायैबो गोबांखौनो जोबथेसालियाव जोबनानैबो दोनबोदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।